खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेट दङ सुबुं गौमायाव बाहागो लानो थांनायाव हरखाब जाब्रबथाय। दिनै फुंबिलियाव कक्राझार जिल्लानि सिङाव जानाय बिटिआर गोरोबथाखौ लोब्बा लाखिनानै मोनसे सुबुं गौमा लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लादों भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा। अमित शाहआ नुजाथि फैनाय मेलाव कुमारिकातानिफ्राय बाहागो लानो थांनाय AS01G C8967 नाम्बारनि गंसे बासआ नवापारायाव लामा गेजेराव हरखाब जाब्रबथाय जादों। बे जाथायाव जेबो खहा जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। नैथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों उदालगुरियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पास, चिरां आरो बाक्सा जिल्लायाव मडेल कलेज गायसनगोन। कक्राझार नोगोरनि ग्रीनफिल्डआव दिनै बिटिआर गोरोबथानि सेथि रंजाथाइ फोरबोनि बेखेवजेननाय हाबाफारियाव आसामनि सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै बुङो दि बिटिआर गोरोबथानि दफा बादियै फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पासखौ गायसननाय जागोन होनना बुंथिदों। बेजों लोगोसे चिरां आरो बाक्सा जिल्लानि सिङावबो मडेल कलेज गायसननाय जागोन होनना बुङो। थामथियाव दङ आइजोफोरखौ फाननायजों सोमोन्दो थानाय बिसि फिसायखौ हमनानै पुलिसनो गथायदों रायजोआ। लाहुरिघाटआव आइजो फाननाय हानजाया गोख्रों जादों। अजद दैखांनाय बादिब्ला लाहुरिघाट पुलिस थानानि सिङाव थानाय लेलाइबारि गामिनि हितेश्वर कवार आरो माला कवार सानैबो बिसि फिसाया लोगो नांनानै आइजो फाननाय खामानि मावदोंमोन। खौरांनि बादिब्ला सानथाम सिगां मरिगावनि पुलिस थानानि सिङाव थानाय हुगतली गामिनि सोमोन्दोनि बियानै सानैखौ राजस्थानसिम हाबा होनायनि असिलायै लांनायनि थागथियारि खालामदोंमोन। हिन्जावसा सानैखौ लांनायनि थागथियारि खालामनायनि समावनो सनितपुराव जायगानि रायजोफोरा सन्देह जानायाव सानैबो बिसि फिसायखौ हिन्जावसाफोरजों हमनानै लाहुरिघाट पुलिसनि आखायाव गथायना होयो। ब्रैथियाव दङ सा40 मुंख्लं नखरनो 5 लाख रांनि चेक रानदों। बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ गुमानाय मुंख्लंफोरनि नखरनो गिबियाव सा40 मुंख्लं जानाय नखरफोरनो दिनै बिटिआर खुंथायनिफ्राय 5 लाख रांनि चेक गथायबाय। मख'नो गोनांदि आद्रा थानाय मुंख्लं नखरफोरनो थाबैनो अनसुंथाइ गथायनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथियाव दङ सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया बुंदों फैगौ 27 जानुवारि अक्ट'खौ गोसोम सान फालिगोन। थांनाय बोसोरनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाया जादोंमोन। दिनै 24 जानुवारिनिफ्राय लानानै 27 जानुवारिसिम बिटिआर गोरोबथानि बोसोरसे जाफुंसारनायखौ फालिनाय जागोन। बे समावनो लकसभानि बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया मोनसे बेरफ्रुसार बिबुंथि लाखियो। थामथि गोजोन गोरोबथा थामहिनबा बिटिआर गोरोबथानि सायाव गोजोननाय गैयैखौ फोरमायनानै बारग' एमपि बिथाङा बुङो दि फैगौ 27 जानुवारि खालि बिथाङा बिटिआर गोरोबथाया बर'नि थाखाय मोनसे गोसोम सान महरै फालिगोन होननानै बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।